साइकेल नों मानो सानफ्रामबो जौ फेबाय थायोलै हा सोरबागोन आंखौ साइकेल नों आंखौ सिनायाखैना गोदो सेंग्रायाव आंनि मुङा जोंदावमोन जोंदाव नाथाय दा आंखौ बयबो लुम्बो जौसायसो बुंसै मानो जौसाय बुङो आंखौ हा ना जोंनि दाजाब फिसाय समान जौसाय जानोबो हागौ गिदिर गोलावफ्रासो मिन्थिसिगौ बे आं जाब्लाबो लोंब्लाबो आंनिसो जायो दे आंखौ रावहाबो जेबो बुंनो मोन्थाय गैया सना बिदां ओइ सना मानो थगायलांखो नों आंखौ थोद बोराय थैनो जायगा नागिरदों नामा थैमानि फिसा बाइकखौ मोनदों होननानै बिदि सालायलाबायो थैमानि फिसा आइदे मा संसार जाबावगोन आंलाय एसेबो सोलायनाय गैला सानफा एफा बांलांगासिनोसो लोंनायल' एथ' गिदिर फिसौ होलायनाय फिसाज्ला थानानैबो एसेबो लाजिथारला नों लासिं सिं लामा सामा गोग्लैनानै थानो नोंनि थाखायनो न'निफ्राय ओंखारनोनो लाजिखांनायसो मोनबाय आङो हट सिरिथा मैयासो बारा जादों मैयाल' नङा नों सानफ्रामबो बारा जाबोगासिनो दङ खामानि दामानियावथ' एसेबो गोसो गैखाला दानि दिनाव फिसाफोरखौ गोजौ सोलोंथाइ होनायाव बेसेबां रांनि गोनांथि जायो मिथिगौ नों खानाय दारिखौथ' सिनजाखाला मानसिखौनो फाग्ला सायसो नुलायलांबाय आंहा मेनला सम्पथि दंखायो नोंनि नों दा मेलालाय माथो गदसेबो रांखौनो हरा आंलाय नोंनि आखला मोजांब्ला मानो हरा बेलाय गोदोबो हरबाय मेनला बिजनेस मावना जाथों होनना बहाथो नोंनि बिजनेसालाय बै मालदां फारानि गायदे दुमफे मोननोसो हैजोब्बाय दा दै फाग्ला लोङै नोंनि थाखायनोथ' दिनै आंनि जाथि खुरमा लेंहरनो लाजिखांनाय मोनबाय आं आखलानो एसेबो सोलायनो रोंला मा जाबावगोन बे न'खरा जौ फाग्लानि संसारसो जालांबाय लाब गैयालै रावबो जाथि खुरमाया ओंखाम होफैया बेयाव जाथिया जालाङो खुरमाया खुरलांसो आरो आंबो रावनिबो जाखाया नोंलाय मालाथो सोरनि जाफेरखो जौ लोंनानैनो दिनै न'खरा मा जालांखो हा हु बन्दकआव थाहैजोब्बाय बारियाव जि एसे गय बागान फाथै बागान फाननानै गरसे गरनै मोनगोन बेखौबो लांनानै गावबो लोंगोन पकेट गरमखाय गुबुननोबो लोंहैगोन फिसाफोरनो खाथा गांसे खोलोम गांसे नांगौ नामा उदिसथ' गैखायानोसै गासिबो आंनि दाउ अमा लानायजोंसो न'खरखौ सालायनांगौ जाबाय आं ओइ आंखौ बेरे फुजारि जागोन ना हजों साला सैमानि फिसा नोमफान लाबोनानै जाफैयाखै आं बेयाव नै थांसेबो नोमफैया दाहार गैयै दैमायाव बारजुमहैनो गबोबाथाय आंखौ दा नागिरहैखाबो लोंनानै जायखि थैनानै थाबोआ थां लोंहैथां सैमा बांग्रा लोंनानै थैथां मा जाबावगोन बे फाग्ला सासेजोंबो लाजिनायसो मोनबाय आं सोरबाथ' आंखौ जौ फाग्लानि फिसाला बुंबासो सिनायसै गुबुना जेखि बुंबाय थाथों आरो नोम्फाजों नांलायनांगौबा बुलायनांगौबाबो आंसो बुलायगोन नोंसोर नङा आं थाजासिम आरो आंनि आखाइ आथिं मावनो दांनो हाजासिम गोसोबायदि फराय मिथिबाय आरो दिनै रिजाल्ट होगोन बुंनायालाय आदै आंनो फार्स्ट डिभिजन थांबा मा जाहोगोन नोंनो चकलेट लाबोनोसै जाया होमबा बाजैनोबो टाउननि रेस्टुरेन्टआव बिल्डिं सायाव गोथाव जाहैगोन बे हे गथ'आ आरो रिजाल्ट होनो लागायाव बबाव थांबावखो थाब फैगोन आं लोगोफोरखौ खबर लाहैनो आइ दिनै मा ओंख्रि संनो नागिरदों आं मैथासो सायदों
थांनाय मैथाजों जानो ना एसे मोनबाय बायो खोमा समायनाखौ लोगो लानानै गुरैथां नोंहा दा जेबो खामानिबोथ' गैखाया जागोन दे आइ थाथ'दो आइ दे थांनाय आब' समायना ना गुरैनो फै मिनि फैथ'ना दसे जिरायफै नै खामफ्लाया बनानै जिरायफै बा मालाय मादैयासो हिन्दी लुलायदों सोलोंनोबा फै माब्लाबा फोरोंहरगोन आं जागोन मादै आं सोलोंफैथारगोन माब्लाबा माथो दाबो जादिया होमबा आब' मिनिया समायनाहाय नै मिनिया नेनो बाबायनो हनै रेडि जाबायनो थांदो आदै गुरहैदो बारा गोबाव गुरनाङा दे बाव जेखाइ खबाइ खानायजों थारैनो बड'लेण्ड एक्ट्रेस बायदि नुदों आब' इस जालायखो नोंनाबाथाय बांद्रायथार बुंनायफ्रानो फैद' गथ' थाथ'दो मादैया जागोन दे थाब गुरनानै थाब फै दा बेसेबां मोनखो नोंहा आब' जागासे जासिगोनदां आगै थुदो आगै थोबायबा थांनोसै थुदो आदा रिजाल्ट होनो होननाया बोरै जाखो मोजां फार्स्ट डिभिजन बाजै आं बुंनाया जामारसिगोन ना आंनाबो क्लासआ नोंजों समान जानायमोनब्ला देग्लाय मेट्रिक पास जासिगौमोन कलेजाव थांनो मोनसिगौमोन आरो नोंसिनि लाइन मारिनायखौ नुबाय थासिगौमोन सिमांफ्रा गोदै गोदै सुजुखादो बाजै बेसेथो गोबाव दंबावोखाय नोंहाबो एबारनो फाइनाल होगासिगोन माथो जौआबो मायदि मोजां जाखायो आफिना ओंखायनो नोंखौ ब्रा बिसेस खाथिलाय लाङालै आं नो आदै नो दे जे जौआनो गैथारला माथो ओइ आफे गंसे लाबावदोलै जौआनो गैथारला लोंना लाङो लोंगोनसैलै बाजै लंबु आफा दिनैलाय फैसाखौ सोर होगोन सामफ्रामबो आं होगोन होननानै लोगोफोरनो लोंहोबाय थायो नोङो बाखिसो लर लर गालाङो मिथिया नामा आंहा न'आव रावबो गैया होननानै बेजोंनो न'खर सालायो फिसा फिसौ फोरोङो दिनैल' बाखि लोंनोसै दे आफि दे गासिखौबो गाबोन होफैजोबथारनोसै गासै दिनैनिजों बिसिबां जाखोमोनलाय आफि
मैयानो रग' रग' खिथाहरदोंमोन माथो आंलाय 560 जाबाय बुंनानै दहायनि आधा बथल आरो दानि गंसेजों 60 थाखा जाखाबाय गासै 620 जाबाय आंनावल'सो बाखि खालामनो हायो दा नोंसोर हौवा गैयि संसार नुखानानैबो बाखिफोरखौनो थाब थाब होनो गोसो गैया हा बाजैयाबो गोथाव गोथाव संनानै फानथारो नालायब्रा जों मालाय बोरै लोङालासिनो थानो हानो औ बाजैया जौ फाननायनि अनगायैबोथ' गुबुन राहा लानो हायोना आदारबो होयो नावद्राबो बुयोना नोंसोरो नोंसोर बायदिनि थाखायनोथ' जों जौ फाननानै जाग्राफ्रा बरना मोनो नोंसोर जौखौ लोंनानै मानो जौजों लोंजाफिनो न'आव लांनानै लोंहै बुङो आं नोंसोरखौ नोंसोरथ' खोमालाया ब्रा ब्रा काप बिहरनानै लोंगोन होआबाबो दाय नोंसिनि आखलखौल'सो बिदि नुगासिनो दं आं गुबुनफ्रा सोरहाबा आलासि दुमसि फैयोब्ला लांफैयो आरो खायसे सानाव सानसे खामानि मावनानै उन्दुनायफ्राव मोदोम साग्रु सुग्रु सानायफोरखौ थाल मोनैनि मोनायाव लोंनोसो लांफैयो बाखि लोंबाय थानोब्ला गाबोननिफ्राय दा लोंफैसै नोंसोर आंनाव नोंसोर फैयाब्लाबो आंहा मेनला फाननो हाखायो हे बाजैया माथो रागा सोंबाय नामालै बिदि नङालै बाजै आं ओरैनोसो बुंदों गाज्रि मोननांला दे बाजै जाबाय थुदो सेंग्राफोर थुदो गासिखौबो गाबोननो लाबो फोजोबथारनोसै बाखिया आंहा फ्रि थाथ' मादै न'आव दंना सोर गोसो फैदों माथो फै जिराय फै जिराय आदै जिराय मादै इन्दि साद्रि फाननो होननायखौसो नायनो फैदोंमोन आं फाननायाथ' फानो आदै गांब्रैयाव गांनैल'सै दाख्लै गांनै फानहरनानै बेजोंनो समायनानै एडमिसन खालामना होबाय आरो दा लेखा बायनो नांसिगोनलाय समायनायालाय गैया नामा मादै न'आव गैया बेरायनो होननानै ओंखारलांदों दा बावैसो र' आदै नैबे गांसेखौनो फसायबाय आं मादै दे आदै नोंनि गोसो नों बबेखौ फसायो लाबानो जाबाय र' गय जालांदो आदै आं लायनि दामालाय बेसेबांथो लागोन मादै 3,000 लायो सोरगोसि दाख्लैबो गांनैखौ 3,000निनो हरदों दे मादै नोंहाबो खस्थ' दं अरजाया इन्दि लुनायावनो गोबाव लाथारो आरो दानाय समावबो आगर एरनायाव गोबावानो लायो जोंफ्रासो दानो रोङाहाय मादै सम नोंजोंसो सोलोंफैनांसिगोन साफ्रामबो दानो रोंजोबबालाय जों दानायखौ सोर बायनांगौ जाखो आदै बेबो नंगौ मादै दे आं थांनोसै राङा लाखिदो थाथ'दो मादै दे थांदो सोरगोसि समायना नों दिनैनिफ्राय बिलिफां समाव आंजों लोगो हमलायनो दाफैसै मानो नों मिथिखायो समायना जों दिनै उन्दै गथ' नंलिया गामिनि मानसिफ्रा नुब्ला गाज्रि नोजोर होगोन आरो मिथिगौ नोंखौ आंजों बिदि नुयोब्ला सोरबा मेगन गोसाफ्रा जौ फाग्लानि फिसाजोंनो लाइन लादों होननानै गावनि खाफालखौनो जानानै लागोन बायदि बुंनानै नोंनि गोसोखौ सिफायनो नाजागोन आजोला नों दिनै गावनि बिफाखौ न'खरनि हाथियार खालामनानै गावनि थांखिखौनो दानस'नो थांगासिनो दङना नों मिथिया समायना गामियाव जौ फाग्ला थायोब्ला जोंनि इयुनफ्राबो सोलोंगोन आरो गंसे न'खर सिलिंखार जानायजों लोगोसे गंसे गामियाबो सिलिंखार जागोन बिदिब्ला आजोला बै जौ फानग्राफोरखौसो सिगांग्रो बन्द' खालामनो नाजाग्रोनांगोन अब्लासो जौ लोंनायाबो खमायलांगोन समायना नों थिग बाथ्राखौनो बुंदों नाथाय आं आफाखौ थिग खालामनानै लाग्रोनांगोन अब्लासो बे खामानिखौ मावनो हागोन
आयंनि जौ लोंनाया दिनै हुदानिफ्राय आखु जालांबाय। आयंखौ जौगाहोनांगौआ एसेल' सम्भाब जानाय नङा आजोला। जेखि राहायानो जाया मानो आं नाजाथारगोन समायना। नांगौबा आं न'खौनो गारनानै साननैसो बबेबा थाहैनांगौ जायोब्लाबो थाहैगोन आं। नोंनि फरायनाया? आंनो आन्थाखौ रोंखाबाय। आइया हारसिं आं आरो आगैखौ फोरोंनांगौआबो इसेल' गोरलै बाथ्रा नङा। हारे, नों मा सानदों आजोला? गाबोन एडमिसन लागोन बुंनाया आयं हिनजावाखि बेफोर रावखौ खोनाबा सहायनो हागोन? नों आइनो जेबो दा खिन्था समायना। आं गाबोन एडमिसन लायगोन। नों गाबोन कलेजाव थांगोन? औ थांगोन। थुदो समायना न'आव थांदिनि। थुदो। आयै, आफाया दाबो फैयासैलाय? माब्लाबा जौ फेनानै साइकेलफोरजों ड्रेनफ्राव गोग्लैबायनानै थैजानोसो गिथारबाय आं। आं बांद्रायबा सहायनो हानाय नंला दे आइ। बिनि आखला हले बांद्राय जाथारबाय। गलि गैजायै मोसौ बायदि दाबो न' लानो रोङा। सानसे गोजो लोंबायानो दाथ' न'आव सफैनांसिगौना बियो। नोंसोर जेबो माथा मारि नाङा बेखौ। फरायनांगौ फराय। आं दं, जेखि खालामा आंसो खालामगोन बेखौ। आं एडमिसन खालामलाय। नोम्फा बायदि नोंबो आंनि मिजिंखौ सिफायनो सानदों नङाना? फुलस्रि, ओइ फुलस्रि, ओंखाम खुर आंनो। ओंखाम जानोसै आं। फुलस्रि, ओइ फुलस्रि। नै माथो रावबो उन्दुआखैलै। ओंखाम लाबोदो आइमिननि, ओंखाम जानोसै आं। दासो गलियाव हाबफैनो रोंदों आफाया। दासो मोना दं नङा होमबा? आजोला, न'आव हाबलां। सानैबो थां। थाब उन्दुनानै थाब सिखार। हाथायाव लांगोन नामा मादै मिथाखौ? औ मिनि, फै जिराय फै। मादैयाबो हारसिं जि खस्थ' खालामनांगौ जायो। माथो खालायनो मिनि, हौवा गैयै संसारा खस्थ' जाखायो। मादै, नों गाज्रि मोनाबा फंसे बाथ्रा सोंगौमोन आं। गाज्रि मोनलायनाय मा बाथ्रा मिनि? सोंबानो जायोना। मादै, आब' समायनाया जेब्ला उन्दै सममोन अब्ला नोंसोर टाउनावसो थायोमोन। आइया बे बाथ्राखौ खिथादों। दालाय बोरैथो बेयाव थाफैलायनाय जाखो? मिथिनो लुबैदों मादै। औ आइ, नों बे बाथ्राखौ दिनैसिम लाखुमायो। माब्लाबा माब्लाबा सोङो आं, आफा गैयाब्लाबोथ' आफानि जायगायावसो थाहैनांगौमोन ना जोङो। बेफोर गोलाव जारिमिनथार। नोम्फाया उन्दै समावनो बिमा बिफा गोमाजानायमोन। बिबै बिबौनाव थानानै देरनायमोन। बिदिनो जों सानैजों लोगो मोनलायनानै जुलि जादोंमोन। आरो बिबै बिबौ थैखांनायनि उनाव जों टाउनाव भारा थादोंमोन। बे समाव नोम्फाया कन्ट्राक्ट मावोमोन। दिनै बिमा संनाय अनलाजों दाउजों जानानै उदैयानो बारा जालायथारबाय आंना। गाजा गाजा दाइलग होनाङा दे। बेफोरबायदि फाराथिया थाबाय थाया। हाफोर मोनोबा एसे बायनानै खायदा खालायदो। न' लुनो आन्थाल'। हारे रुफा, बेखौ नों बुंलायनांगौ नामा? आं सानखागासिनो बे बाथ्राखौ। आरो मामि समायनाखौ स्कुलाव मुं थिसनोब्ला नोंनो एलट'सो बायना होगोन आं बिमा। मामिखौ स्कुलाव दोनलांग्रा ना मामि? बाबा, आंनो साइकेल फिसासो नांगौ। गिदिर गिदिर दाइलग होनाङा दे बिफा नोङो बेहाय। गारि बायनाय मा बायनाय
गुबुनफ्रा खोनाबा हले नोंखौसो सानगोन। गिदिर सिमां सुजुदोंना नों अर्गेन कन्ट्रेक्टर? सोर नोंसोरलाय आरो मा नांगौ? आंनि जायगायाव थानानै आंनि मोननो गोनां कन्ट्राक्टखौ आगोल लाग्रा नङा होमबा नों? अ नोंसिनि फैनायनि जाहोना बेसो मोजां खामानि मावब्ला मोननाय मोनैनि बाथ्रा गैया नोंथां। नोंबो मोजां माव ला रावहाबो बादा गैया नोंथां। कन्ट्राक्टनि थाखाय बेबायदि दम होफैलायनाया बेसे लाजिथावथाव नोंथां। औ आं बेफोरखौ जेबो मिथिया। नोंनि लेक्सार खोनासंनो फैयाखै आं बेयाव। नों गाबोन सबनिहानो बे जायगायाव गारना थां नङाब्ला नै बेखौ नायखा आरो सिनायाखैबा सिनायना लाखा। मा नोंथां आंखौ एथ' गिदिर दम होनाया माथो 10 रांनि सिगारेटसो सोबो नोंलाय? नाङा मा नों आंखौ बयनिबो सिगाङाव अपमान खालामदों नङा होमबा? लाजिनाय मोनदों नङा होमबा नोंथां? दे नों न'आव थांनानै मोजाङै बिसिखौ दाउजों अनलाजों संहोनानै आरो थाब जानानै बेनिफ्राय खारदो। नङाब्ला नों मा खालामनो नोंथां? नङाब्ला नोंजों लोगोसे नोंनि हिन्जाव आरो नोंनि गथ'। गोसोफोरखौ एसेबो सुखुनाय मोनथारासै आं बिफा दाख्लैनिफ्रायनो। गासिबो समजों लोगोसे थिग जाजोबगोन बिमा। माखौथो सिन्था खालामदों? आं माबा मोनसे जायोबाबो नोंसोर बिमा फिसा सानैखौ जेबो जाहोआ आं बिमा। बे आंनि समाय। नों बिदि जानला मोनला बखिनाङा दे बिफा। आरो बिसिनि गोजानाव थाथार नोङो। बिसोर जेखि मावा जेखि दाङा जेबो दानांजाथार नोङो। दहाय मा बखिनाय नों बे टावारनि कन्ट्रेक्टर? बिमा समायनाखौ लानानै खार होनदों खार बिमा खार होनदों बोरै जानानै थांनो? समायनाखौ लानानै खार। बै समनिफ्रायनो आङो समायना फिसाखौ लानानै बबाव थागोन बबाव मागोन जानानै गावनि जोनोम जायगायाव जाबाय मादै गाबनांला। माथो गोलैबायसो? जेबो नङा जोबोर जाखायो। दानो बिदि जाबाय नामाब्रा? जेबो ना दे ये ब्लू दे ये लु दे खोलैबावबायसो। थै मोदोमनायजोंनो फेखाखोना माखो? गोरा नांसोलै नोंस्रा बेखौ लों सेंग्राफोर। जेस्टिस नांलायालै। दाख्लै बाजै लावगिखौ एदावना लानानै जारलासो जाबायलै माथो। लामा सामासो लोंगोमा बायनांबाय। जेबो नङा जेबो नङा। माथो खथलाब्रा सयथि बाजै लावगिनि खारनलाय खारखोलाय खामानि मावनायखौ नुनानैसो खहाबसो गारोमोनब्रा। नंगौ। औलै खहाब मारासै।
देलै आदै मेथाइ दोंसे खनदोलै नोंनो मोसानोबो नांगौ नामा औ मोसा मोसानोबो नांगौ आदै मोसादोब्रा मोसादोलै आदै मोसादो खबथारासै दे मोसा मोसा मानि सारे गामाखौनो लागावलै एकदमबारे लागाव गोदोसो सेंग्रायाव मोसायोमोन आखाइ आथिंफ्रानो थांगोना थांला दाबो गान मास्टार बायदि नुखायोना नंगौ लागावदो आदै दे दोंसे लागायमारसै होमबालाय दे मोसादो आदै दे आदै दे दोंसे नोंथ' मालाय माबा लाफ्लांनाय दे होदो रोजाबदो नों आं मोसानोसै सारेगामा पा पा नि दा नि ता पा पा रेगा रेगा सा नि दा पा मा रेगा रेगा गा रेगा रेगा रे सा नि दा बरिया आदै बरिया जाबायथ' जाया सासेनि बारा फिसायमोना आंबो सोंगोरालै आगै नोंबायदि सिख्लाखौ हायो आं दाबोनो साथामसो हाबा लानो लागा देब्रा दै गोदोनि मेथाइफोर मोजां गोसोआव दङ खनना होदो अन्जना नों आंनि गोरबोनि दाउ मैना अन्जनाया आंखौ थगायलांदों अन्जना नोंखौ गोसोथोनाय समाव आंनि मुङा जोंदावमोन नाथाय दा आंखौ बयबो लोम्बो जौसायसो बुंसै नोंनि थाखायनो आंहा दिनै जौ फाग्लानि संसार नोमादै जागौमोन नोमादै गोदो सेंग्रायाव मोजां मोननायमोन 3 बोसोर जाबायमोन नाथाय आंहा आन्दार मेट्रिकखाय साख्रिनि इन्टारभिउखौनो जेरावबो लिरफिननो मोनासै अन्जना I am a hopeless I am a monkey man I have not qualification not service बेनिखायनोथ' नों गोजानाव हिउ खोनासंना मा जाखो अन्जना आं जायखौ बुंदों बेनो जोंदाव जानो हागौ आं नोंनि गोरबोआव बारनाय बारसे गलाब बिबार नङामोन मा औ नङाब्ला मानोथो नों दिनै आंखौ गलाबनि सुजाना सुथुरनि आखाइनिफ्राय रैखा खालामदिया नंखाय गोसो होफ्लाना नंखाय सोंथि दासों अन्जना आं माब्लाबाबो सानाखैमोन आं सायख'नाय फामे बिबारा खरसे गेसाव हाखरनिसो गेसाव हाखरजों आंनि नखरखौ दारुजु जोंदाव गोरोन्थिया नोंनिसो नोंखौ साख्रि लानो खिन्थानाया गोबाव सम जाखाबाय बाह अन्जना बाह बेसे गोदै नोंसिनि गोसो सानस्रिया नाय अन्जना नोंखौ सुखुयै लाखिनो आंहा बिखा दं साख्रि गैयाबाबो आं रां रुफा धोन सम्पतिनि आंखाल नङा बे बाथ्रानि फिननाय आं गोबां खेब होबोबाय जेराव आंनि नखरा गनाया होनना नों मिन्थिखाबाय थारै खन्थाइगिरिफोरा थार बाथ्राखौनो बुंमारो गोसो थोनायजों गोसो थोफिनजानाङा नाथाय मा खालामनो जोंदावा माब्बा लांखियावनो नैबे बिखा नैबे सोलेर गोसो गासैबो नोंनो गथायजोबखाबायमोन इयुनाव आंनिफ्रायबो साबसिन मोनगोन जोंदाव बेखौनो मिजिंथियो रथ' गावस्रानाय गोसोआ माब्लाबाबो समान जाफिना आरो जोंदावनि बिखाया रावनिबो जानाय नंला थांनाय समाव बेखौल' सावहोलांदो अन्जना जोंदावा थाब थैथोंसै आरो माब्लाबा बुब्लिजों नोंनि लांगोनासिम लांखार जायोब्ला फाग्ला होनना अन्थाइ खुखैहरनो दाबाव थांदो अन्जना साख्रिया हौवानि
गोदै अननायाव बारसोमहैयो। हाब बिराद दुखुनांथाव जादोंलै आदैनि जाथाया। औ नंगौ। दुखुनांथाव मारमोनलै। रथ'दो बेयाव दसे जिरायथ'नोसै आंखौ गोलोमजोबथारबाय। र' समायना जेने थेनेबा मफिटबाय थानोसै आं नोंखौ खस्थ' होथारलिया। मा सानखो आजोला? समायना आं सानदों जे नोंथ' आंखौ नुखाबाय समायना दिनै आंहा नैबे बिखानि थार अननायनि अनगा नोंनो होनो जेबो गैया। अह आजोला सोरबा धोनि सेंग्रानि बारदिंनाय फाखनाव बुसोमजानो गिदिं नङासै? थारैनो समायना अननाय मोजां मोननाया फांसे गेरेमसा बिफां बायदिब्लाबो समनि बारहुंखाजों गुलांनो सम नाङा। नों दिनै मानो बिदि बुंदों आजोला? नोंथ' बुंखाबायना आंखौ लाना जिंगासिया। कलेजनि बिरदेनाय सिख्रि फाग्लाफोरखौ नुनानै गोरबोआ संखिदों समायना। आजोला नों मिथिगौना आं दि नोंखौ लानासो बेसे गिदों। कलेजाव नों बायदि समायना सिखिरि नुना गोदान समायना रमायना बिबारफोरा फाइलि फेहेरबायना बरायोबा थारैनो नों नेवसिनो हागोन ना आजोला? नों साननाय बायदि आजोलाया सिख्रि फाग्ला नङा। बियो नैबे समायना बिबारनि अनगा जेबो बिबारखौनो सिनाया। हगार थारैनो सैथोना आजोला? माखौथ' लाजिखो? थुदो थांसै मेंगाबायबा। थुदो। गाखोदो समायना। आसोलफोर माबोरै जाखोब्रा नोंसिना मेट्रिक रिजाल्टफ्रालाय? गैयालै आंना बे हिन्जाव नायनाय सिख्ला एदावनाय आंनाबो बिदिनोसै बेजोंनो गाज्रि। नोंसोरलाय माथो आंनिफ्राय गोरोंसिनमोनब्रा। हनै मालाय आसोलफोर आजोलाया मालाय दाउ मैनाखौ एडमिसन लाग्रोनो मोना मालाय थिखोना लाबोबाय। नंगौथ'। मा समायना साइकेलजोंसो बिदि होनना मिन्थिब्ला आंनि बाइकजों लाफागौमोन ना आं। आंजों फैलाय समायना रानि बादि साजायना दोनगोन आङो। बे जौ फाग्लानि फिसायालाय नोंखौलाय मा जाहोनो हागोन? आजोला नाम्बार 2 लामानि सैमाफ्रा सोंख्रावखायो खुगा रहैबा सिरि थागोन मालाय। मा बुंनांखोलै? नों आंनि गोरबोनि सारखांलायबाय बैसार थांलायबाय। गय फैसा एक्स' खावनानै लांनायजों लोंना फैलायबाय बे फाग्लाया। गायनाय फुनाय समा सफैलायबाय। साला बे सैमानि फिसानि थाखायनो दिनै हाखौ बन्द' होनांबाय आं। नङाबा ग्रोम ग्रोम माइ गायसिगौमोन आंहाबो।
लासिं सिं खर' मर' जिखांजोबनानैबो सोरनिबा थाखाय हा बन्द' होनांदोंनो एबार खनसेनो थैखादो नों फाग्ला नों गैयाबासो आंनि संसारा सुख शान्ति जासिगोन नों आंखौ सावहोदों सैमान फिसा नों बाखौ सावहोदों आं थैना थै मिनिनोसो ओंखारो आङो आवै संबाय नोंहा बिदि लामा सामा गोग्लैनानै थाबा थैनोबा रावबो गैला नोङो मा आं थैसिगोन आं थैसिगोन बिमा ओंखाम लाबोदो आंनो आं जगारनोसै बिमा बिमा फैसा फास्स' लाबोदो आंनो आं जगारनोसै जगारनायनिनो फैसा 500 होलायनांगौ दे साननै सानथाम गारग्रो मा 500 1000खौनो हरगोन आं नोंनो लाबो बिमा आंनो नांगौ मोनसे खामानिनि थाखायसो माबायदि खामानि बेलाय नों लाबोलै फैसा गैया आंनाव दा नों दाख्लैसो माब्रै दावरा खासि फाननायनियालाय फाग्ला बोरैया लोंसोनानै फैनानै साइकेलखौ गारखावनानै दोनफैबाय ओइ माव 20 थाखा लाबोलाय आंनो लाबोब्रा माव आंनाव गैया लाजिनो रोङिया जगारनायालाय बोरो लाबो होनदों 500ल' लाबो आजोलानि एडमिसनाव लांजोब्बाय गरसेबो गैला आंनाव थैमानि फिसा साला बिमा बिफानिफ्राय थोरसि गंसेबो लाबोनो हायाखै बियो आंनि थैना थांनाय बिमा बिफाखौ दा रायखांबाय थानाङो हरा नोङा हरगासिनो आंनि बिदा फंबायफ्राबो हा सुखुथों होनना हरनाय रांखौ दिनै मा खालायजोबखो नोंलाय चार्ली नों मोजां बिबा हरा ने गैयिखौ बहा मोनना हरगोन आंलाय हरा गैयानोबा माखौ हरगोन आंलाय हरा गैया होनदों गैया हट चार्ली हट चार्ली हट नै नोङो नै हट फिसायाव लोंनानै फैसोनानै न'आवसो दुन्दाखाल खालायदों बेहायनो गासिबो जाथायनि जाहोनफोरखौ मिथिखासेयावबो गोरबोनि दबाया लाखोमायो आयो मा समायना साइकेलजोंसो बिदि होनना मिन्थिब्ला आंनि बाइकजों लाफागौमोन आं आंजों फैलाय समायना रानि बायदि साजायना दोनगोन आङो बे जौ फाग्लानि फिसायालाय नोंखौलाय मा जाहोनो हागोन
गासिबो जाथायनि जाहोनफोरखौ मिथिखासेयावबो गोरबोनि दबाया लाखोमायो आयै लाखोमायो आयै आयै आदानि मेसेज नै दिलै फरायलाय मा मेसेज बियो आगै नों आइ आरो बाबानो फरायना खोन्था आं दा न' नागारनानै गुबुन जायगायाव थाहैथ'नोसै आरो जेब्ला आफाया जौगारगोन अब्लासो आङो बे न'आव फैफिनसिगोन सरि आइ नोंनि गोसोआव आङो जोबोद दुखु होनाय जासिगोन मा खालामनो आइ माबा मोनसे मोननो थाखाय माबा मोनसे खोमानांगौ जायो आंखौ लाना जिंगा दासि जेराव थागोन मोजाङैनो थागोन आयै मानसि फाग्लायाथ' फैयासैयानो मैया सानसुआव आजोलाखौ गिनानै खारलांनायानो सिन्था खालामनाङा आयै समजों लोगोसे गासिबो थिग जालांजोबगोन आयै मा सोरनिबा नाम्बार गोदान फन फैदों नै हमलाय नुदासो खोमा हेलौ खोनासं आं नों दा आजोलानि लोगो मैया हरावनो आंनि सानै लोगो बिर आरो रन्जन लोगोसे आजोलायाबो बेंगालर फारसे जायखिजाया खामानि मावनो होननानै ओंखारलांदोंमोन आं आजोलाखौ बादा होदोंमोन आरो आंनि रुमावनो सानैसो थानोबो होदोंमोन नाथाय खोमालायासै आं दा मा बुंबावनो मा खोन्थाबावनो नैनि बिखाया गोमोन गैया आजोलिया गैलिया आयै थानाय समावनो एक्सिडेन्ट जायो आयै आदा आयै फिसा मा खालामनो फिसा मादै नोंसिना आदैया बै लामायावसो गोलैना दंलै मा जाखोथाय मानसिफ्रा नायलागासिनो ओइ भाइ आदैया दिनै गावनि गोरोन्थिनि बान्थाखौ मोनमारबायलै औ नंगौ दिनै आदैया मोनबाय जोंबो जुदि बिदि लोंबाय थायोब्ला गाबोन समफोरनो आदै बायदि बान्थाखौ थाब मोननो हागौ आरो जोंनि आखलखौ नुनानै देरफुनाय लाइमोनफोराबो जायफोर जोंनि इयुन बिसोरबो सोलोंगोन आरो समाजाबो गुबुंले जागोन दिनै जौनि थाखायनो आदैनि न'खरा सिलिंखार जानांबाय जों जौखौ दिनैनिफ्राय गारथारनांसिगोन आरो जोंनि इयुनफोरखौबो जों सोरखौबा नुयोब्ला बादा होथारनांगोन नोंजों गोमानाय जानानै थांगोन
सिमां खालामलांबाय नों गोरबोनि मिजिं सिलिंखार खालामलांबाय आंनि दाहानाय संसार सार अन्थाइ बायदि फोथाय खेबस' गोरोन्थियाथ' नोंनिसोमोन गोरोन्थियाथ' फुलस्रि आंनि नङामोन गोरोन्थियाथ' ओंखाम लाबोदो आइमिननि ओंखाम जानोसै आं नोंनिसोमोन आजोला न'आव हाबलां सानैबो थां थाब उन्दुनानै थाब सिखार फाग्लानि संसार मोदैनि निजिराया बोहैबायल' थायो नोंखौ गोसोखांबोला जेब्लायबो नोंखौ हास्थायबाय थायो ओ अनजालि नों आंनि गोरबोनि अनजालि नों आंनि जिउनि जागोन ना मानो आंनि गोरबोनि रजे